बे समाव स्टुडियोआव आं सन्दना इस्लारि कुमारिकाटा दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि सनाथि मायथाइ फोरबोनि गाहाय सायनासालिनि खुन्थियाखौ दिनै गायसनबाय। बाक्सा जिल्लानि बेन्दोंआव थानाय कुमारिकाटा दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि खुंगा 50थि सनाथि मायथाइ बोसोरखौ 2022 मायथाइनि 21, 22 आरो 23 जानुवारियाव जानो गोनां फोरबोनि सायनासालिनि गाहाय खुन्थियाखौ सेसाफानि गोजौ फरायसालिनि गेलेग्रा फोथाराव दिनै गायसननाय जायो। बे गाहाय खुन्थिया गायसननाय हाबाफारियाव 58 नं तामुलपुर बियाबनि एमएलए जलेन दैमारि आरो 22 नं दारांगाजुलि बिटिआर बियाबनि एमसिएलए बिजित गोरा बिथांमोनहाबो बाहागो लायो। लोगोसे बे हाबाफारियाव ओनसोलनि समाज सिबियारि फोरोंगिरि मेलेमजिबि बिथांमोनहाबो नुजाथियो। बे सनाथि मायथाइ फोरबोनि गाहाय हाबाफारि महरै गुबैयै फरायसाफोरखौ लानानै थुनलाइयारि बादायलायनाय, हारिमुआरि बादायलायनाय, सोलोंथाइ आरो ओनसोलनि आबादारिफोरखौ लानानै आबाद बिथिङाव सावरायलायनाय हाबाफारि लानाय जागोन होननानै बुंथिदों कुमारिकाटा दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि एलपि सिंह नार्जारि बिथाङा। लोगोसे रायदाव आफादनि बिबानगिरि बिथांमोनहा सनाथि मायथाइ फालिथायनि सावराय जथुमाव बयखौबो बाहागो लाफैनो खावलायहरदों। मुसलपुरनिफ्राय दिबाजुरां गयारिनि खौरां। कुमारिकाटा दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि जे फैबाय थानाय बोसोरसालिया जथुमा हिसाबै 48 जाहैगोन जोंना। बेनिफ्राय इस्टाब्लिशआ जादोंमोन जोंना 1992 मायथाइयाव। बेखौ लायोब्ला जोंहा देग्लाय गल्डेन जुबलि। बे बोसोरसालिया जथुमाजों लोगोसे गल्डेन जुबलिनि फालिथायखौ जों लाफानो नागिरदों। दा बेवहाय जोङो माखासे सोलोंथायारि हाबाफारि आरो आबादारिफोरखौ लाफानानै जोङो बेयाव माखासे प्रग्राम लानो नागिरदों। जिहेथु दुलाराय बर' फरायसा आफादा सोलोंथाइ बोसोरखौ बेस खालामनानै खामानि मावबाय थादों जिहेथु दा जों बेयाव माखासे सोलोंथाइनि बेलायाव बादायलायनाय हाबाफारि लानो नागिरदों। हारिमुनि आयदायावबो बादायलायनाय हाबाफारिखौ लानो नागिरदों। दा बेफोरबायदिनो माखासे हाबाफारिनि गेजेरजों गाजा गोमजायै जोङो बे कुमारिकाटा दख'रानि गल्डेन जुबलिखौ जों खुंफुंनो आखायाव लादों आरो अलरेडि दिनैहाय मेन स्टेजनि जों गाहाय खुन्थाखौबो गायसनबाय। दा फैबाय थानाय समाव जोङो गल्डेन जुबलिखौ फालिनो थाखाय रेडि जानानै दं। फरायसाफोरनि थाखाय गाहाय मा हाबाफारि लानानै जों मोनसे सेमिनार लानो नागिरदों। जिहेथु दुलाराय बर' फरायसा आफादा सोलोंथाइनि हाबाफारिखौनो लानानै खामानि मावबाय थादों हिसाबै जोङो आलासि मोजाङै इडुकेसननि सासे लेंहरनानै फरायसाफोरजों जों इन्टारेक्सन लाहोगोन। दा बेखिनिखौ साननानै दंथ'यो। प्रग्रामा बिदि सेटिं जाथ'वाखै। उननि पर्यायाव जोङो मोजाङै फोरमायगोन मा प्रग्राम लानाय जाखो बेखौहाय। बे हाबाफारियाव नोंथाङा रायजो राजाफोरनिसिम मा बायदि सांग्रांथि फैगोन होननानै सानो? जोंथ' जोबोद आसा खालामदों। जिहेथु दुलाराय बर' फरायसा आफादा जोनोम जाजेननायनिफ्रायनो बर' माहारिनि खामानि मावबोबाय थादों जिहेथु आरो बे 50 बोसोरनि मोनसे कुमारिकाटा दख'रानि जारिमिनाव जे दुलाराय बर' फरायसा आफादा जिखिनि खामानि मावबोदों बेवहाय मोजांखौनो नुबोदों जोङो। आरो माखासे सेनियर जायफोर दुलाराय बर' फरायसा आफादनि दायथ' लानानै खामानि मावलांबाय कुमारिकाटा दख'रानि बिथांमोनाबो दिनैसिम बर' फरायसा आफादनिफ्राय बारग'लांदोंबाबो बबेबा मोनसे प्लेटफर्माव थानानै बिथांमोनहा मावगासिनो दङ। आरो जोंखौ कुमारिकाटा दख'रा दुलाराय बर' फरायसा हिसाबै बिथांमोना नांगौ समावनो जेब्ला नांगौ जायो अब्लानो बिथांमोना बोसोन होनानै जोंखौ हेफाजाब होदों। दा फैबाय थानाय गल्डेन जुबलिखौ मोजाङैनो माबा मोनसे बिहोमा होनो हागोन जों 50 बोसोरनि। दा बेखौहाय मिजिंथिनाय जादों। कुमारिकाटा दख'रा बर' फरायसा आफादनि जि 48थि बोसोरसालिया जथुमा लोगोसे 50 बोसोर जानायनि थाखाय सनाथि मायथाइ फालिथाय बे हाबाफारिखौ जोङो जानुवारिनि 21-22 2022 मायथाइयाव खुंफुंनो लादों। दा जोङो जोबोद गोग्गानाय मोनदों। जोङो कुमारिकाटा दख'रा बर' फरायसा आफादनि जे गल्डेन जुबलि सनाथि मायथाइ फोरबोखौ जोङो सेसाबानि प्राइमारियाव सेसाबानि दालाय बर' फरायसा आफादनि सिङाव खुंनो मोननानै जों गावखौनो गोग्गानाय मोनदों। खारन बे मोनसे जोंनि सेसाबानिया कुमारिकाटा दख'रा बर' फरायसा आफादनि मोनसे जारिमिन जानानै थागोन सनाथि मायथाइ खुंनायनि। दा आरो रायजोआ लुबैदों, रायजो लुबैनाय हिसाबै जों खुंदों। जोंखौ रावबो बाध्य खालामाखै। जोंखौ रायजोआनो लुबैदों। रायजोआ नुदों जोंहा बाव बिराद गोबाव गेप्स जाबाय। जोंनो नांगौ एबसुनि कनफारेन्सफोरखौ। बेयाव जोङो मोजां फिथाइ मोननो हायो, मोजां गियान मोननो हायो गथ'फोरनि थाखाय। बेनो जोंनि गुबै थांखि। दायो नोंथांमोना बेखौ खुंफुंनो थाखाय आरसिनिफ्राय माबायदि थियारि जानानै दं? जोंथ' आरसिनिफ्राय फुरा थियारि। जोङो 10 लाखनि बाजेट खालामदों मोनसे।
7 लाखनि बाजेटजों जोङो खुंफुंगोन, गाजा गोमजायै खुंफुंगोन। रायजोफोरनिफ्राय गोबां अनसायनाय मोन्दों जोङो, मदद राङारि मदद, माइरंनि मदद, दालि मदद बेफोर जों हाहैगोन आरो। नोंथांमोना मा हाबाफारि लाफानानै खुंगोन? हाबाफारियाथ' बे मोनसे आनसलिकनि खोथा जाहैगोन। जेनेबा आनसलिकआ बेयाव आं गोदो सासे गावबो आनसलिकआव मावबोनाय हिसाबै बेयाव बादायलायनाय थायो। काबादि आरो फुटबल, भलिबल थागोन हौवासाफोरनि, आरो हिन्जावसाफोरनि काबादि थागोन। लोगोसे बेयाव सोलोंथाइनि सायाव जेन'बा हरखाब बिबुंथि, कुइज, बिदिनो आनसलिकआ जि लाफैयो बिथांमोननि खोथा। जों जायगाखौ होनांगौ, दा आनसलिकआसो बेखौ सालायफैगोन। हाय, बर' फरायसाफोरनि थाखाय गियान स्र'टआ मोनसे गोजोनथाव सोलोंथाइनि राहा लानानै फैदों। नोंथांमोना गियान स्र'टनि राहाजोंनो लानो हागोन न'आव थानानै डिजिटेल मुगाजों डिजिटेल सोलोंथाइ। गियान स्र'टनि गेजेरजों नोंथांमोनहा बर' आयदानि मोनफ्रोमबो आयदाखौनो गोरलैयै मबाइल लेपटपनि गेजेरजों गियान स्र'ट एपनि गेजेरजों सोलोंथाइ लानो हासिगोन। गियान स्र'टआ नोंथांनि सोलोंनायनि थाखाय जायखिजाया समावनो नोंखौ सोलोंनायाव मदद होगोन। डिजिटेल मुगानि गोदान सोलोंथाइ आदबाव रावनि सायाव जेबो जिंगासिनांगौ गैलिया। गियान स्र'टआ 9 आरो 10 थाखोनि फरायसाफोरा गावनि बिमानि राव बर' बिजोंजों लोगोसे गुबुन गुबुन रावफोरावबो सोलोंग्रोनो हासिगोन। गियान स्र'टआव फोरोंगिरिफोरा फरायसाफोरनि बुजिनायाव गोरलै जानायनि थाखाय ग्राफिक्स, एनिमेसन आरो मोगथाङारि गोबां बिदिन्थि लानानै बुजायनाय जागोन। आरो नोंथांनि ओनसोलाव इन्टारनेट गैया नामा? जानो हागौ नोंथांनि जायगायाव इन्टारनेटनि सुबिदाया मोजां नङा। अब्लाबो जिंगासिनांगौ गैयाजासे डिजिटेल बिजोंनि सोलोंनायाव नोंथांनि मबाइल आरो लेपटपआवनो सोलिबाय थागोन। गियान स्र'टआ बयनिबो थाखाय गुन गोनां सोलोंथाइ लानायाव गोरलै खालामदों, जोबोद खम बेसेनावनो गुन गोनां सोलोंथाइखौ। आथिखालसिमाव गियान स्र'टआव मोननो हानाय आयदाफोरानो जादों फारियै सानखान्थि, रांखान्थि, राजखान्थि, भुमखौरां, जारिमिन, मुवा बिगियान, रासायनारि बिगियान, जिबारि बिगियान, बिमा राव आरो इंराजि। गियान स्र'ट एपखौ गुगल प्ले स्ट'रआव मोननो हागोन। नोंथांमोना डेम' एपखौ डाउनल'ड खालामनानै गावनि रावजों सोलोंनायनि मोनसे गोदान खाबुनि मोन्दांथिखौ लानो नाजा। बेयो मोनसे अफलाइन एप आरो गासैबो फराफारिखौ मेम'रि कार्डनि मददनि गेजेरजों मोननो हागोन। दानिया बे ई-लार्निं आदबाव मा थागोन बेखौ मिथिनो थाखाय नोंथांमोना www.gyanrots.in आव डेम' भिडिअफोरखौ डाउनल'ड खालामनानै नायदो। गियान स्र'टआ फरायसाफोरनि रोंगौथि जौगानायनि थाखाय मोनसे थार लोगो। नोंथांनि गथ'फोरनावबो रोंगौथि दं, नाथाय सोलोंनायनि मोनसे थार लोगोनि गोनांथि दं। बेनिखायनो गियान स्र'टआ जाबाय नोंथांनि थार लोगो। मोनसे गोजोनथाव खौरां। गोजोननि नोगोर क'क्राझाराव थानाय बाजार इन्डिया आरो MRM हस्पिटाल साखाथियाव बड'लेण्ड थेरापिस्ट सेन्टाराव थुब्ला ब्रह्मआ गुबुन गुबुन रोखोमनि सानाय सुनाय गोनां सुबुंफोरनि थाखाय फाहामथाय होनाय जायो। जेरै जान्जि सानाय, हान्थु सानाय, गोदोना सानाय, आदै सानाय, आफादावदै सानाय, जानजि जरा सानाय, खर' सानाय, सिनस्रि जरा सानाय, बैफोरबायदि सुबुंफोरनि सानायफोरखौ फाहामथाय होबोगासिनो दं। सोरबाफोर बे बेरामाव गोग्लैनाय सुबुंफोरा बे खाबुखौ लानो हागोन। गोबां मिन्थिनो थाखाय नैबे जानबुं नङाव फन खालाम 9974030738। गेवलां अर्गेनिक इन्टिग्रेटेड फार्मिं एन्ड रिसार्च सेन्टार प्राइभेट लिमिटेड। बेयाव रासायनारि हासार बाहायालासे मिथिंगायारि हासारल' बाहायनानै मैगं थाइगंफोर दिहुननाय जायो। जेरै आलु, लाव, फान्थाव, जोगोनार, कफि, सबायबिमा, थाइबें आरो गोथां मैगं, लाइ, लाफा, मुला, दुन्दिया बायदि गासै बोथोरनि अर्गेनिक मैगं थाइगंखौ मोननो हायो। बे अर्गेनिक मैगं थाइगंखौ क'क्राझार नोगोरनि सुबुंफोरा हुदमतलायाव थानाय गलापी टेन्ट हाउसनि साखाथिनिफ्राय मोननो हागोन। नोंथांमोना बिगोमाजों फोनांजाब लानो थाखाय 8638399746 जानबुं नाम्बाराव कल खालामनो हागोन।